खुलुमबाय आङो कुबिन बर' टंला दखरा एबसुनि आङो आफादगिरि दा बर्तमान दिनै आङो लाइभखौ मानो होनो गोनां जाखो बा लाइभआव आं मानो फैनो गोनां जाखो बेनि मोननैसो जाहोन दङ बेनि थाखाय आङो फैनो गोनां जादों आं बेखौ गथे गथे आं नोंथांमोननि सिगाङाव आङो फोरमायनो सानदों जे दाखालि बावैहाय 31 मार्चआव मोनानि 10टायाव खालिंदर ब्लक बिपिएफनि सानैसो दैदेनगिरिफ्रा सासे असिनाखि जेबो दाय गैयै मोनसे गामिनि सासे सेंग्रा बिथांनि मबाइलजों अभार टेलिफननि गेजेरजों आंखौ टंला दखरा एबसुनि आफादगिरि आं कुबिन बर'खौ बिथांमोना जोबोद मोनसे लाइफ थ्रेटेनिं होदों धमकी होदों बा दम होदों बिथांमोना फारियै टिसिएलसिसिनि बारग' चेयारमेन एक्स चेयारमेन दैथुन बड'सा बिथां खाग्रा उलुबारिनि सन्तोष बसुमतारी होननाय सासे सेंग्रा आरोबाव दङ लकेलनिनो उपुर्ब बर' होननाय बिथांमोना जोबोद माने जौ फेग्लिनानै आंनि सायाव जोबोद माने खोनासंथावै अश्लील राव अश्लील भाषा होनना बुंदों जायखौ खोनायोबा जोबोद मुगैथाव बेबायदि रावजों बिथांमोना आंखौ धमकी होदों बा लाइफ थ्रेटेनिं होदों बिथांमोना जोबोद मैला मैला रावजों बुंदों जे बिथांमोना दिनै गावसोरखौनो साननांगौ आङो टंला दखरा दुलाराय बर' फरायसा आफादनि सासे मावथि जानानै आं बिथांमोनखौ रिक्वेस्ट खालामदों नोंथांमोना पलिटिक्सखौ खालाम जा बुंनांगौ बाथ्रा गैया नाथाय पलिटिक्स खालामनायनि नामाव दिनै बिथांमोना पार्सनेलि लाबा जानाय नङा आरो जोंबो एबसुआ रावखौबो पार्सनेलि लायाखै दा बिथांमोनखौबो जोङो गाज्रि मोना पार्सनेलि जे बिथांमोना जिबायदि आंनि सायाव पार्सनेलि एटाक खालामबाय बियो ग्रहणयोग्य नङा आं खावलायगोन बिथांमोना जाहाथे भबिष्यतआव रावखौबो रावनिबो सायाव बेफोरबायदि अश्लील रावजों माने बुथारनायनि थ्रेटेन खालामा आं बेखौ रिक्वेस्ट खालामो मानो होनबा दिनै पलिटिक्सखौ जों बुजिनांगोन दिनै आरो पलिटिक्स खालामदोंब्ला दिनै रावनिबो सायाव माने बियो पार्सनेलि एटाक जानो मोननाय नङा मा होनना बुङोबा दिनै डेम'क्रेसि इन्डिया मोनसे गिदिर मोनसे डेम'क्रेसि दा बे डेम'क्रेसिनि गेजेरजोंसो जोङो पलिटिक्सखौ जोङो खालामनो नाजानांगोन दिनै आं बुङो जे बिथांमोना बिपिएफ खालामदों खालाम बिथांमोनखौ जोङो पार्सनेलि रावखौबो गाज्रि मोना बिथांमोननि जिथु सिन्ताधारा जिथु बिथांमोननि जिथु आइडिय'लजि जिथु बिथांमोननि मोनसे सिस्टेम रायजो बेंनायनि जि सिस्टेम बेखौ जोङो रायजो राजाया फसन जायाखै बिथांमोननि जिथु सिन्ताधारा बिथांमोननि जिथु मावथांखि बेखौ रायजो राजाफ्रा दिनै गाज्रि मोनजोब्बाय बिथांमोना दिनै सोरनिबा सायावसो बा आंनि सायावसो दिनै बिथांमोना पार्सनेलि माने लाइफ थ्रेटेनिं होदों बिथांमोना आंखौ गावथारनायनि धमकी होदों बेखौ आं गोख्रों रावजों सोंखारिदों नंगौ बिथांमोना आंनि सायाव जुदि बेबायदि लाइफ थ्रेटेनिं होयोबा बिथांमोना आंखौ जिबायदि मबाइलाव मैला मैला रावजों धमकी होबाय आं बेखौ नैबे समाव नोंथांमोननो खोनासंहोनो सानदों नों मानि हा नों मानि आङो क'क्राझार हा क'क्राझार ओइ दहरा क'क्राझार नाকি सुवारा बाथ्रा তাই কি কুকুরের বাচ্চা নাকি কুকুরের বাচ্চা নয় কেলা সৈকতি মাছ নাই হ্যাঁ কি করবি हेल' শুট করবি কি কইছি लाराव नोङो হ্যাঁ मा होनदों इयो गावथार होनदों नामा नों बबे थाना आन्दारनि हा नों बबे थाना आन्दारनि मा होननांगौ बेफोरबायदि जिथु मैला मैला सोंखारिबाय नोंथांमोना निस्सय खोनाबाय
दा साननानै नायदों बयबो जे बिथांमोननि आखायाव जोंनि हारि दानायनि उन्नयन मुलुगनि डेभेलपमेन्टनि खामानिफोरखौ जुदि हगारना होयोब्ला दिनै फैबाय थानाय इन फिउचार समाव फैबाय थानाय बोथोरफोराव जों माबायदि जों खौसे जानानै जोङो जौगानायनि खामानि मावनो हागोन साननानै नायदो दाना नोंथांमोना बयबो नुबाय बिथांमोना आंखौ पार्सनेलि ट्रिटिं होदों आंहा बेयाव बुंनांगौ बाथ्रा गैया मानोना आं थैखांनायनि उनावबो आंखौ बिथांमोना गावथारखांनायनि उनावबो जे आंहा जेबो दुखु थानाय नङा आं बायदि सासे मानसिया थैबाबो जेबो लस जाया हारिया खिन्थु आंखौ गावथारखांनायनि उनाव बिथांमोना सुख सान्थियै रायजो जानो हागोन ना हाया बिसोर बयनिख्रुइ देरसिन बाथ्रा जागोन जेनेबा मोनसे बाथ्राखौनो आं बुंबाय जे इन फिउचार हारिनि अलखद समाव जुदि थासारिया जुदि खावलायोबा साप'ज प्रमद बर' ABSU आरो हाग्रामा महिलारि बा BPF जों ज' जाबायबायोबा अब्ला नोंथांमोना बै समाव नोंथांमोननि स्थितिया मा जागोन बेखौ साननानै नाय बिथांमोना ओरैबायदि माने अश्लील भाषा जायखौ जोंनि ओनसोलनि कालिंगुवारनि रायजो राजाफ्रा जाय बिथांमोननि सायाव जौगानायनि खामानि जाथि दानायनि खामानि गासै बिथिंनि खामानिफोरखौ बिथांमोननि सायाव भरोसा खालामो खारन बिथांमोना सासे नेता बिथांमोना पलिटिक्स हान्जायाव दङ बिथांमोना 70 बोसोर BPF सासन खालामबाय सरकार सालायबाय खिन्थु जे बिथांमोना जिबायदि मैला रावजों सोंखारिदों धमकी होदों बेफोर बाथ्राखौ सानोबा रायजो राजाया बेफोर बाथ्राखौ मिथियोब्ला दिनै ग्रहण जैग जानाय नङा खारन बिथांमोन बायदि नेताफोरनि खुगायाव बेफोरबायदि मैला रावा दिनैनि तारिखाव ओंखारनो नाङामोन दिनै बिथांमोननि खुगायाव बेफोरबायदि मैला रावा ओंखारनो नाङामोन बेयो जोंनि थाखाय जोबोद दुर्भाग्य बाथ्रा जोंनि कालिंगुवार समस्तियाव रायजो जानाय साफ्रोमबो हारि माहारिनि सुबुंफोरनि थाखाय जोबोद लास्टिं माने बाथ्रा जाबाय दा आं बेखौसो बुंनो नागिरदों दा बिथांमोना बै धमकिनि गेजेरजों मोनसे बाथ्रा बुंदों प्रमद बर' बिथाङा ABSUनि प्रेसिडेन्ट थानाय समाव बिथाङा बड'लेण्ड रायजो दाबिनायखौ सारेन्डार खालामनानै फैबाय होननानै बुंदों नाथाय आं सोङो नैबे लाइफनि गेजेरजों आं सोङो बिथांमोनखौ जे नोंथांमोना माबायदि बुंनो हागौ जे दिनै बिटिआर सुक्ति जाखांनायनि उनावबो जे बड'लेण्ड सोमावसारनायखौ सारेन्डार खालामबाय होननानै नोंथांमोना साननानै नाय नोंथांमोना एग्रिमेन्ट पेपारखौ फरायनानै नाय मा दं मा गैया नोंथांमोना निश्चय मिथियो नाथाय नोंथांमोना पलिटिक्सनि स्वार्थआवसो बेफोरबायदि बाथ्राखौ बुंदों होननानै आं सानदों जेरै नोंथांमोना जुदि बुजि मोनाखैबा नोंथांमोननि बाथ्रा जागोन बे नोंथांमोननिसो बाथ्रा खिन्थु दिनैनि तारिखावसो नोंथांमोना बड'लेण्ड नांगौ होननानै बुंफ्लाबाय बियो जोंनि रायजो राजाफोरनि थाखाय मोनसे गिदिर मोनसे सोंलु जानानै फैदों थांनाय गोलाव समाव नोंथांमोना मोनथाम टार्म्स BTCखौ सालायबाय नोंथांमोना पावाराव थानानै 70 बोसोर सासन खालामबाय थानाय समाव जे नोंथांमोना पावाराव थानानै गादियाव थानानै जे बर' हारि दानायनि थाखाय इसेबो माने बाथ्रा बुङासै जोंनि रायजो राजाफ्रा ABSUनि खावलायनायाव NDPनि खावलायनायाव आरो गुबुन सोमावसारग्रा हान्जाफोरनि खावलायनायाव रायजो राजाफोरा ओरैबायदि सान्दुं अखा खामजानानै उखैनाय देहाखौ लानानै आन्दोलनाव बारसोमबाय नोंथांमोना बै समावबो रायजो राजानि दुखु खस्थ'खौ नुनानैबो नुयै बायदि खालामनानै नोंथांमोना थाबाय बर' रायजो राजानि थाखाय फंसेबो राव बुङासै जे बर' हारिनोदि बड'लेण्ड नांगौ बिनि सायाव इसेबो नोंथांमोना सोरखारनि खाथियाव दाबि खालामासै दिनैसो नोंथांमोना राजखान्थिनि स्वार्थआव माने गादिनि स्वार्थआवदि बड'लेण्ड दाबि नांगौ होननानै नोंथांमोना दिनैसो बुंदों बेयो जोबोद माने मोनसे
गिदिर मोनसे सोंथि जानानै फैदों बयबो रायजो राजाफोरनि गोसोआव। दिनै नोंथांमोनाथ' मोनथाम टार्म्स पलिटिकेल पार्टियाव बा पावाराव थानानै नोंथांमोना सामलायबाय। दिनै खालिंदुवार समष्टियाव जोङो नुबाय, रायजो राजाफ्रा नुबाय जि माबे मोनसे खामानिखौ नोंथांमोना मोजाङै मावखो साननानै नाय। ना जोंनि लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरनि बेकारनि जेंनाया जोबखो? साबेसे जोंनि लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरनो साख्रियाव थिसननो हाखो, साख्रि होनो हाखो? जोंनि नैबे खालिंदुवार समष्टियाव रायजो जानाय साफ्रोमबो रायजो राजाफ्रा सोरबा आबादारिया साबेसेया माने आबाद खालामनानै मोजां एवार्ड मोननो हाखो सोरखारनिफ्राय? जोंनि खालिंदुवार समष्टिनि साबेसे आबादारिफ्रा मोजां आबादारि हिसाबै गावखौ गायसननो हाखो? साबेसे आबादारिफोरनो नोंथांमोना पावाराव थानानै मोजां मोजां आसनि होनो हाखो? खालिंदुवार समष्टियाव जोंनि बिमाफ्रा, जोंनि आइजोफ्रा बहाबा सखायाव, बहाबा गावनि न'आव जौ फाननानै न'खर सामलायनो गोनां जादों। जोंथ' लुबैया जौ फाननानै न'खर सामलायनायखौ, नाथाय नोंथांमोननि सासनाव दिनै जोंनि बिमा माहारिया जौ फाननानै न'खर सोलिनो गोनां जादों। गावनि गथ' गथायफोरखौ फोरोंनो गोनां बाध्य जादों। फरायसालियाव फरायनो माने बाध्य जादों। मानि थाखाय? दिनै जों बुंदों सासे जौ फानना जाग्रा आइजोनि जेंनाया जोबनांगौबा दिनै बिथांमोननो आसनि होनांगौमोन। दिनै नोंथांमोना पावाराव थानानैबो बेफोरबायदि जेंनाखौ फोजोबनो हायासै। जोंनि 22,000 सेंग्रा सिख्लाफ्रा दिनै आखायाव थालिर थफ्ला लानानै बायजोआव कम्पानिफ्राव खामानि मावनानै जानांगौ बाध्य जादों। मानि थाखाय? नोंथांमोनाथ' बिथांमोननि जेंनानि सायाव माब्लाबाबो सावरायासै। जेरै जोंनि ओनसोलाव गोबां फरायसालिफोरनि जेंना दङ, बर' मिडियामनि। सानसेबो नोंथांमोना जोंनि बर' बिजोंनि फरायसालिफ्राव बे फरायसालिफ्रा साबेसे फोरोंगिरि दं, साबेसे स्टाफ दं, जोंनि फरायसा फरायसुलिफ्रा लेखा मोनदोंना मोनाखै, मोजां रोखोमै क्लास जायोना जाया, बैफोर स्कुलफ्राव मा मा जेंना दं बेखौ सानसेबो खबर लाहैयासै नोंथांमोना। दिनै नायबावदो दाना जोंनि खालिंदुवारनि गामि गफाफ्राव बेरायनानै नाय। दिनै दंफां औवानि दालाङा बिदिनो थाबाय। 17 बोसोराव जेबो सोलायनाय नुवासै। जोंनि लामा गफाफ्रा दिनै दैज्लां बोथोर फैयोब्ला दिनै जोङो गारि मथर लानानै थांनो हाया। गामिफ्राव एम्बुलेन्स गंसे मोजां बारनो हाया, बेबायदि अबस्था। गोबां माने जेंना दं। आबादारिफोरनि आबाद मावनो थाखाय जिथु बान्दोनि बेबस्था, माखासे ओनसोलाव गोबां माने जोंनि आबादारिफ्रा बोथोर फैब्ला खस्थ' खालामनानै गावनि खर'आव हा बाननानै बान्दो होथेनानै सोलिनो गोनां जायो। आबाद थिलियाव ओंखारनो गोनां जायो जोबोद खस्थ' खालामनानै। दिनै मोनसेबो बान्दोखौ दिनै नोंथांमोना फाखा खालामनानै होआसै, सुइस गेट बानायनानै होआसै, आरो गोबां दङ बुंनानै फोजोबनो हाया। दिनैनि तारिखाव जोंनि खालिंदुवार ओनसोलाव रायजो जानाय साफ्रोमबो रायजो राजाफ्रा डिप्राइभ जाबाय। दिनै नोंथांमोननि जिथु राजत्व, जिथु सासन खालामनाय, बेखौ जोंनि रायजो राजाफ्रा सहायनो हाला। दिनै नोंथांमोना गामि गामि थांनानै मिटिं खालामो इलेक्सन फैयोबा। दिनै नोंथांमोननि लेक्साराव, नोंथांमोननि खुगायाव खुनु जौगानायनि, खुनु माने हारि दानायनि, जाथि दानायनि
कुनु मोनसे बाथ्रा फैया बरंसो नोंथांमोना बुंबावो जाय माने BPF नो भट होआ आरो नोंथांमोना सेवग्लिजोबगोन 5 बोसोर सेवना थागोन होननानै नोंथांमोना धुमखि होयो बेफोरथ' दिनैनि तारिखाव सासे गोरों मानसिनि सासे नेतानिथ' राव जानो नाङा बियो नोंथांमोनाथ' बोजबना लानानैसो बयनिबो गांनाय उखैनायनि सायावसो खामानि मावनांगौमोन थांनाय 17 बोसोराव मोनथाम टार्मसआव नायबाय जोंनि रायजो राजाफ्रा दिनै नोंथांमोना ओरैबायदि डिप्राइभ खालामबाय जे नोंथांमोननो जायफोर भट होयो बिथांमोनखौनो नोंथांमोना मोजाङै माने ट्रिटमेन्ट होनो हाया मोजाङै नायनो हाया जौगानायनि खामानि मावना होनो हायाखै बिथांमोननि न'खरखौ नोंथांमोना दाफुंना होनो हायाखै आरो बिनि अनगायैबो जिथु नोंथांमोननो जाय रायजो राजाफ्रा भट होआ नोंथांमोनखौ गाज्रि मोनो बिथांमोनखौथ' नोंथांमोना बहुत गोजानाव बेसेबांबा गोजानाव नोंथांमोना जोगारनानै दोनबाय दिनै बिथांमोनाबोथ' जिथु मोनसे न'खर दं जौगानायनि बाथ्राखौ सिन्ता खालामो दिनै नोंथांमोननि बेफोरबायदि माखासे मा होनना बुंगोन माखासे जिथु गाग्लोबनाय नासयनाय सोबख'नाय मुगैनाय बेफोरनिफ्राय उद्धार मोननो थाखाय दिनै जोंनि रायजो राजाफ्रा मोनसे बिकल्प मोनसे गोदान लामा मोनसे मिजिंजों मोनसे गोदान मोनसे दृष्टिभंगिनि गेजेरजों दिनै आगान सुरदों जे जोंनि खालिंदर समस्तियावबो जोंनि साफ्रोमबो रायजो राजाफ्रा BPF खौ बिदाय होनानै मोनसे गोदान सोरखार लाबोनो नागिरदों दिनै परिबर्तननि मोनसे स्ल'गानजों साफ्रोमबो रायजो राजाफ्रा गुबुन गुबुन हारि माहारिनि सुबुंफ्रानो दिनै मोनसे गुस्लायनायखौ लुबैदों परिबर्तनखौ लुबैदों बै लेखायसो दिनै बिथांमोना दिनै UPPयावनो भट होनो नागिरदों दिनै आं पलिटिक्सनि बाथ्रा बुंनो फैयाखै बेहाय आं सासे एबसुनि मावथि जे नोंथांमोननि सायाव जोङो दुलाराय बर' फरायसा आफादा हारिखौ दानो थाखाय जिथु नोंथांमोननि आखायावनो गोबां पावार दंमोन नोंथांमोना हारि दानायनि खामानि मावनो हायासै नोंथांमोननि सायाव जोङो भरोसा गैला ओंखायनो जोङो हारि दाफुंनो थाखाय जौगानायनि खामानि मावनो थाखाय जोङो मोनसे UPPL हान्जाखौ जोङो सापर्ट खालामदों बिथांमोनखौ पावाराव लाबोनो थाखाय दिनै एबसुआ मदद खालामदों दा बेखौनो नोंथांमोना गाज्रि मोननानै दुखु मोननानै जोंनि सायाव एटाक खालामनो नागिरदों माखासे लाइफ थ्रेटेनिं होदों बे नोंथांमोननि बाथ्रा खिन्थु जोङो एबसुनि मावथि हिसाबै जोङो दहायनो बुंदों आङो रावनिबो सायाव पार्सनेलि गाज्रि मोननाय गैया जोंहा जोङो डेम'क्रेसियाव जोङो पलिटिक्सखौ पलिटिक्स हिसाबैनो जोङो लुबैयो जोङो सुख शान्तिनि गेजेरजोंनो शान्ति मोनसे परिबेसनि गेजेरजोंनो जोङो इलेक्सनाव बाहागो लानो लुबैयो जों बेखौनो खावलायबोबाय थादों जे इलेक्सना शान्तियै बारलांनांगौ दिनै नोंथांमोनासो बैफोरबायदि माखासे दाबि धुमखि सोरखौबा गावथारनायनि धुमखि होनायनि गेजेरजों पलिटिक्स खालामनो दिनै नोंथांमोना ओंखारबोदों बियो ग्रहन जायग नङा आरो नोंथांमोना बैफोरबायदि गुबुननि सायाव पार्सनेलि लाइफ थ्रेटेनिं होनायनिफ्राय नोंथांमोना दिनैनिफ्राय गोजानाव थानांगौ होननानै आङो नोंथांमोनखौ खावलायो